नायजोर खराव गावनो हायोबा रायजो राजाफ्रा मानो केमेरा खेबनो हाया? सोर दादागिरि सोर एनजिअनि बेनारखौ लानानै दादागिरि खालामनो थांनानै डिपार्टमेन्टआ आखायाव हाथियार लानानै दिनै सासे माने क्राइम मावनाय मानसिखौ बन्द खालामनो थांनाया दिनै बे आयेन मानसिखौ दिनै बन्द खालामनो थांनाया दिनै आरोबाव डिपार्टमेन्टनि मानसियानो आयेनखौ आखायाव लानानै बिथांमोना सासे मानसिनि जिउ होनाय सार्भिस प्रभाइडार एबा एनजिअनि माखासे सोद्रोमाफोरा हाग्रानि गोथां दंफांखौ लाबोनाय नुथाय भिडिअनि फुटेजआव नुदों। सोर दुथां सोरबा एनजिअ हानजानि दादागिरियाबो सलिया, सोरबा एक्स-एन-डि-बि बाबो सलिया। जोंनि बर' हारिनि गेजेराव सोरबा एक्स-एन-डि-बियानो जाथों दादागिरिया सलिया। आयेना आयेनानो। नाथाय रायजो राजाफोरनिफ्राय खोनानो मोननाय मथे रायजो राजाफोरनि रिपर्टखौ लानानै फेरेंगाया बे सानैसो मानसिखौ गावसिनि एनजिअ बिनिफ्राय दोनथ'दोंमोन आउट खालायनानै। खुथाब फेरेंगाखौ आथिं हमनानै खावलायनायनि गेजेरजों फेरेंगायाबो उत्तर होदों। सिखावखौ सिखावासो नुयो। जायफोर हराव दंफां खावग्रा सानाव दंफां खावग्रा हर सान थांनानै दंफां फग्रा बिथांमोनखौ बन्द खालायनो हायोबा चान्स दं होननानै बे सानैसोखौ चान्स होफिनदोंमोन। एखे सबाब जोंनि खोनानो मोननाय मथे माखासे गारबोनाय समाव रायजो राजाफोरनिफ्राय थाखा लानानै बिथांमोना दंफां बारहोयोमोन, दंफां फयोमोन। बिनि थाखायनो फेरेंगाया आउट खालायदोंमोन बे सानैसोखौ। खुथाब फेरेंगाखौ आथिं हमनायनि थाखायसो फेरेंगाया चान्स होदोंमोन होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे। दा फेरेंगाखौ गोरोन्थि हमगोन ना डिपार्टमेन्टखौ गोरोन्थि हमगोन? सोर एनजिअ आउट खालाय? जोंनि बर' माहारिनि गेजेराव बर' फरायसा आफाद दं, आबसु दं, बेंगोन दंफांबारिखौ। रायजो राजा दं, बुनसु दं, गुबुन बर' हारिनि गेजेराव आफाद दं। जेरै गारबोनाय समफ्राव एन-डि-बि आफादा दंफां बारि हाग्रा बारि खालायदोंमोन बेंखननानै, थिग बेबायदिनो बर' हारियाबो दंफां बारि समायना मिथिंगा बारि खालायगोन। सोरबा रायजो राजाफ्रा सम गैयाबा बर' फरायसा आफाद आबसुआ सामलायगोन, नङाबा बुनसुआ सामलायगोन, नङाबा गुबुन आफादा सामलायगोन। बर' हारिनि गेजेराव अनेक जातिनि संगठनफोर दं। दिनैनि समाव फेरेंगाया बे सानैसो मानसिखौ जेलाव हरनो हागोन ना हाया? दाखालि साननैसो सिगां सासे बर' दुखियाखौ दंफां थुख्रासेनि थाखाय साइकेलजों लाबोनायाव गावनो हादोंबा खर'आव थुथाबनानै गावनाय बे मानसिखौ दिनैसिम जेलावबो हराखै होननानै जों खोनादों। सोर म्यानमाराव थानानै सिलाइ गावनो एडभान्स सोरखौबा गावनि बिदा फंबाय गावनि हारिखौ थुथाबनानै गावनो फेरेंगाया फोरोंदों नामा? म्यानमाराव थायोबानो म्यानमाराव ट्रेनिं लादोंमानो सोरबा बर' रायजो राजाखौ थुथाबनानै गावनो फेरेंगाया अधिकार होदों नामा? एखे म्यानमाराव सिलाइ लाना थादोंबाबो बर' हारियानो, बर'नि थैयानो। सोरबा एक्स-एन-डि-बियाल' सिलाइ गावनो रोङो बे नङा। भलन्टियार आबसुआवबो सिलाइ गावनो सरकारजों नांनो जुजिबोनो सोमावसारबोदों। सोरबा एक्स-बेल्टिफ्राबो नांबोदों। सोरबा एक्स-एन-डि-बियाल' सिलाइ गावनो रोंनाय, बुलायनो रोंनाय दादागिरिया सलिनाय नङा। सोर एक्स-एन-डि-बि दादागिरि बेलाय? एनजिअ बे डिपार्टमेन्टआव थानानै साफा सानै दादागिरिया सलिनाय नङा। गासैबो एक्स-एन-डि-बिया नङा। जाय साफा सानै दादागिरि एक्स-एन-डि-बि सलिनाय नङा। रायजोनि सासन मोनगोन, पाब्लिक दुलाय मोनगोन बाराबा दादागिरिया सलिनाय नङा। 5 बोसोरनि पावारखौ लानानै दादागिरिया सलिनाय नङा।
दिनैनि समाव रायजो राजाफोरनि माखासे बुंनाय आरो रायजो राजाफोरनि माखासे फोरमायनाय मथे रायजो राजाफोरनि रिपर्टखौ लानानै फेरेंगाया बोख्लायदोंमोन। खुथाब आथिं हमनायनि थाखाय चान्स होदोंमोन। सिखावखौ सिखावसो नुयो नालाय, सिखावफोरखौ हमनो थाखाय सिखावखौ चान्स होफिनदोंमोन। नाथाय एखे सभाब दिनैनि समाव फेरेंगाया बिसोरखौ जोबथेसालियाव हरदो, अब्लासो बुजिगोन। ओरैनो दोननाङा, पानिस होनानै दोननाङा, जोबथेसालिनि पानिस। आरो नङाब्ला रायजो राजाफोरनि गेजेराव पानिस गथायना हो। सोर एक्सन देबि बबेबा केमेरा खेबनायखौ बुख्लायलायनो, दादागिरि सौलायफिननो, सोरखौबा गावनो हादोंबा केमेरा खेबनायखौ मानो बुख्लायखो, मानो बुलायफिनखो? डिपार्टमेन्टआ जुदि गावसिनि खेमाव लाबोनो थाखाय लाबोदोंमोनब्ला उपेन केमेराखौ खेबनो होमोन, बाथ्रा बुंमोन, मानो बुलायफिनखो? दंफांफोरखौबो गावसोरनो फनो होयो, गावसोरनो मेसिनजों आरो थुख्रा खालामनानै गावसोरनो लाबोनानै डाइरेक्ट बेफारिनावसो ज्राव। नाथाय डिपार्टमेन्टनि माखासे आयेनाथ' जि जायगायाव दुथांफ्रा फख्लायबाय बे जायगायावनो सेवनानै थाथों। जोंथ' नुबोदों आसामनि दाब दाब जायगायाव जि जायगायाव दुथांफ्रा दंफां फख्लायदों, नांगौबा दंफाङानो सेवनानै थांथों, नङाबा टेन्डार जायो। बे दंफांफोरखौ टेन्डार बुयो सरकारा। सोरबा दुथांफ्रा फनानै गालांनाय दंफांखौ टेन्डार बुयो। टेन्डार बुंमोन। फेरेंगायाथ' बुंदोंमोन मोस्रोम मासेबो हाबनो हाया, ओरैबायदि स्ट्रिक्ट होनना बुंदोंमोन। मोस्रोम मासेबो जों हाबनो होआ होनना बुंदोंमोन। बोरै हाजार हाजार ट्रेक्टरजों खुन्दा लाबोनो हानाय जाखो? बोरै हाजार हाजार दंफाङा गोलैखो? एसे समायना रमायना दंफाङा बोरै फख्लाय जाखो? बिनिखायनो आं खावलायो बर' हारिनि मोनफ्रोमबो आफादफ्रा फेरेंगानि सायाव CID तदन्त खालायनो होनांगौ। फेरेंगानि सायाव CID मानो थाखाय दंफाङा हाजार हाजार दंफां मानो बायग्रबनानै थाखो? मेसिनजों बोरै सिखावफ्रा हाख'नो हाखो? बोरै ट्रेक्टरजों हाजार हाजार खुन्दा लाबोनो हाखो? रायजो राजाफ्रा थंसे थंनै साइकेलजों नारना लाबोबानो दाय जायो, गावसिना मा दाय जाया नामा? फेरेंगाया मानो खुगासिनो हायाखै? जोबथेसालियाव हर माबार उफेनै रायजो राजाफोरनि गेजेराव फंनैसो हो फेरेंगा। सोर दादागिरि बियो? सोरबा एक्सन डिबियानो जाथों, सलिया एक्सन डिबिनि दादागिरिबाबो।